देरहासार मोसाहारिनि दिहुननाय आरो मोगथां बसुमतारिनि बिथोन होनायाव फैगासिनो दं संसार मुंनि मोनसे समाजारि वेब सिरिज सावथुन कक्राझार जिल्लानि थिथागुरि गामिनि देरहासार मोसाहारिनि दिहुननो लानाय RNM नि बेनाराव ओंखारनो गोनां संसार मुंनि समाजारि सावथुनखौ दिनैनिफ्राय सेबखांजेनबाय। देरहासार मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला गावनि आंगो बिफा रबीन्द्रनाथ मोसाहारियाबो सिगां समफोराव गोबां बर' सावथुन मुलुगनि गोबां सावथुनफोर आलायारन, दायना, हांमा बायदि बायदि सावथुनफोराव गोबां फाव खालामबोबाय। बिफानि फाव खालामबोनाय बादिनो दिनै फिसाज्ला देरहासार मोसाहारियाबो बर' हारिमुखौ मोजां मोननानै हारिमुखौ सिनायथि होनो जानजि खाफ्रादों। फिल्म फिचार फिल्ममोन आरो 1985 आवहाय जिउनि सिमां बेबो फिचार फिल्ममोन। आंनि बिफाया बेवहायबो बाहागो लाबोफादों। लोगोसे बहुद दङ जेरै टिभि माबायावहाय हगारनाय हाथासुनि बावबो बिफाया माने बहाय एक्टिं खालामबोनाय आरो भिडिअ नैबे फिल्म माखासे बहायबो गोबाङावनो जोंनि बिफाया माबाबोदों आरो दा खोथाया जाहैबाय दा बाबायाखौ बयबो हयथ' दासिमबो सोरबा सोरबा लेंहरो आरो खिन्थु गावनि माखासे बेना नुनाय भिजना मेगननि गावनि प्रब्लेमनि थाखाय दासान्दि ओंखारनो हाला। आं ओंखायनो सानदों जेनेबा जिहेतु आंनि बिफाया सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि माने सिनेमायावहाय ओंखारबोनाय गोदोनिफ्रायनो गावसोर जेब्ला जुरिजेनदोंमोन बिनिफ्रायनो दासिमबो सोलिबाय थानाय बे कालसारखौ जाहाथे आंबो लाखिलांनो हायो बिनि थाखायनो आङो नैबे बिफानि नामावहायनो बे फिल्म प्रडाक्सनखौहाय दिरुननानै जाहाथे आङो नैबे प्रडाक्सननि लोगोसे जा कालसार बर'नि बेखौ आं जाहाथे लाखिलांबाय थानो हायो आं बेखौनो आसा खालामो। जे संसार बे सिरियाल बेनि पार्टआव बेसेबांसो मिनिटनि जागोन बेवहाय दिनै नोंथाङा बे महरखौ जागायजेनबाय 10 to 15 बेनि गेजेराव जागोन आरो बिनि उनावबो जेनेबा जोङो सिरियाल हिसाबै मा नांदेरबाय थागौ जों उनावहाय सोदेरलांबाय थानायखौ जों नाजानोसै जाहाथे मोजाङै मोजां बेरखांजोबो बेखौ आं नाजायो आरो। माब्लानिफ्राय जागोन ओरैनो संसार सिरियालखौ आं दिनैथ' मुहुरत खालामबायानो दा दिनैहाय जोङो फार्स्ट एपिसडखौहाय दिन्थिनो जों आखायाव लादों। दा बिनि बागै मोजाङै बुंफुनो थाखाय आङो जों आंनिनो डाइरेक्टरखौ आं खावलायनाय जाबाय। लोगोसे आं बेखौ बुंगोन गासैबो बेवहाय खामानि मावनो ओंखारनाय जायफोरनाखि टेकनिशियानफोर लोगोसे गासै महरगिरिफोर बिथांमोना जाहाथे बे सिरियालनि थाखाय जाफुंसारनायनि थाखाय मोजाङै मोजां गावबा गाव बिबानखौ रुजुननानै हाबाखौ मावलांगोन आरो जाफुंसार होगोन बेखौनो आं बुङो। बे संसारनि जितु सिरियालनि माब्ला शुटिंआ माब्ला जागोन? बे जितु शुटिं बेखौ जों दिनै मुहुर खालामबाय ओमफ्राय दिनै 17 जुलाइ 2022 जों दिनै मुहुर खालामबाय। दिनैनिफ्रायनो जोङो शुटिंखौबो जागायबाय आरोखि आरो बे सिरियालनि शुटिंआ बबे जायगायाव जागोन? ओरैनोथ' बियो संसार बुङोब्ला ओरैबायदि जायो माने फार्स्टआवहाय मोननै मोनथामसो न'खरखौ लानानै खालामनाय जादों। बेवहाय थागोन जेनेबा गुबै गाहायनाखि जायनाखि फावगिरि फावखुंग्रि महरै रल लागोन बिथांनि फेमिलि थागोन। लोगोसेनो जायनाखि बेवहाय सासे इन्डास्ट्रिनि मालिक बेनि न'खरनि थागोन। बेखिनि मोननै न'खरखौ लाग्रोनाय जागोन आरोखि बाद बाखि माखासेनि फेमिलिखौ जों बेहाय दिन्थिथ'नाय नङा खिन्थु मानसिफोरा नुजागोन आरोखि समाजारि मथामथि समाजारि। बेसेबां मिजिंथि दं बे सिरियालखौ माबायदि रेसपन्स? मिजिंथियाथ' बेनो जिहेथु जोंनि थांखिया बे हिसाबै आं मिजिंथि लागोन माने जोंनि संसारावहाय माब्लाबा गाबनाय नाजानायाव दिनै संसार जि सर्ट मुभि सिरियाल बे दिनैनिफ्राय महरा जागायबाय। नोंथाङाबो सासे बयजोंबो मिथिसार जानाय फावखुंग्रि बा फाव खालामगिरि मा बुंनो सानो आरो? बयनिसिमबो मिडिया पार्सननिसिम खुलुमनाय जासिहरबाय। दा आं साबायखर बावो बिथां देरहासार मोसाहारिखौ आरो मोगथांखोर फंबाय। दा खोथाया जाहैबाय मा प्रडाक्सन हाउस गोदान आरो बिथाङा जाहैबाय प्रडिउसारबो गोदान। दा आङो बयबो रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय मोननो लुबैदों, आशीर्बाद होनो लुबैदों, आशीर्बाद होजानो लुबैदों आरो बेबायदिनो गोदान प्रडिउसारफोर
जों जायनिखि जाया अबेबा प्रडाक्सन हाउसजों जोङो जेखि प्रडाक्सन हाउसआ लेंहरो बेहाय जों मावहैगोन आरोखि फावगिरि महरै जेसेबां सम होनो हायो एसेबां थिग बेबायदिनो दिनै बिथाङा आंनि उन्दै समनिनो लोगो दा बिथाङा आंनाव साजेसन माखासे बिनायखाय आं साजेसनखौ होदों कि मावोब्ला एसे मोजां रोखोमैनो मावनांगौ अफिसियेलि एनाउन्स खालामनानै निट एन्ड क्लिन माखासे डिसिप्लिन मेनटेन खालामनानै दा बेफोरबायदि माखासे प्रट'कलखौ मानिनानै डिसिप्लिनैनो बिमा बिफानिफ्राय आशीर्बाद लानानै जोंनि न'खरनिफ्राय आशीर्बाद लानानै लोगोफोरनिफ्राय आशीर्बाद लानानै बे हाबाफारिखौ मावनो दिनै आखायाव लादों आरोखि दा खोथाया जाहैबाय सिरियालानो जा शर्ट मुभियानो जा बा फिल्म फुल लेंथ फिल्मानो जा नाथाय बेवहाय महरगिरिफोरनि आरो माखासे टीमनि स्ट्रं मोनसे स्ट्रं टीमनि गोनांथि जानानै फैयो आरोखि दा बेवहाय महरगिरिफोरनि बिबाना जाहैबाय गाव गावनि केरेक्टारखौ महरखौ मा रोखोमै बेरखांहोगोन दा बेखौ एसे सिन्था धारना खालामनांगौ स्क्रिप्टजों लोगोसे बिथोनगिरिया मा थिनदों बेखौ मानिनानै सोलिनांगौ आं मानिनानै सोलिलांगोन जेखौ थिनो बे केरेक्टारखौ आं खालामलांगोन आरोखि दा खोथाया जाहैबाय आं दिनै हिन्दी सिनेमा सावथुनावबो खालामो बा माखासे कमार्शियेल गिदिर फिचार फिल्मफ्रावबो खालामो बा शर्ट मुभिसफ्रावबो खालामो जेखियानो जाया जेखि फिल्डआवनो जाया जेखि स्टेजावनो जाया एक्टिङा बे एक्टिङानोखा बेबायदि आरोखि दा दिनै बिथोनगिरिया आंखौ दिनै मा बिथोन होगोन आंनि केरेक्टाराव मा रोखोमै गाब फुननांगौ मा रोखोमै जारनि लांनांगौ आंनि केरेक्टारखौ माब्लाबा गाबनाय माब्लाबा मिनिनाय माब्लाबा जंखाय जानाय संसार जानायनि गोदै गोबाब बेफोरबायदि माखासे नुथाय फावफोरखौ बे संसार सिरियालनि गेजेरजों नुलांगोन होननानै आं बुंथिना होबाय आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय आच्चा मोनसे बाथ्रा जे सासे नोंथाङा NSD हिसाबै सावथुन दिहुननाय बा बानायनाय बा फाव खालामनायनि फोथाराव नोंथाङा एसेबाबो गियान दं आरो सावथुनफोर दिहुनबाय सिगाङाव नुबोबाय थाबाय खिन्थु आथिखालनि प्रेजेन्ट टाइम जे बर' सावथुनखौ नुनो मोनला बेफोर जाहोना मा? बेफोर जाहोना जाहैबाय गिबियावनो बुंगोन आङो गावजों गाव जोङो थुलुंगा होलायनाय बे जिनिसा एसे खम जाबोदों आरो बिनिफ्राय मदद होलायनाय बे जिनिसा एसे खम जाबोदों दा बे जिनिसा लासैनो फैफिनगासिनो दङ आरो एसे लेभेलाबो बारायगासिनो दङ जेन'बा दिनै आं मोनसे खोथाखौ बार बार बुंबाय थायो मिडिया पार्सन सिगाङाव आं सिगाङावबो बुंबाय थादों माने जोङो जायगायावनो बानायबाय थानानै जायगायावनो नायनानै जायगायावनो फोजोबनाङा बे लेभेलखौ बारायनांगौ जोङो माखासे फेस्टिभेल लेभेलाव हरनांगौ होननानै बुंबाय थायो आङो शर्ट मुभियानो जा बा सिरियालानो जा नैबे सिरियाला जुदि कुवालिटि गोनांब्ला जों बे सिरियालखौबो जोङो नेसनेल टिभि चेनेलावबो जों हरनो हायो बा माखासे स्टेटनि जोंनि टिभि चेनेलावबो जोङो हंगारनो हायो बा जोंहा दा गोदान मोनसे टिभि चेनेल दङ जेरैखि बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बेबायदिनो गोदान गोदान जोंनि बर'नि गेजेराव टिभि चेनेल फैगासिनो दङ दा बेफोरबायदिनि गेजेरजोंबो हंगारलांनायनि माखासे लामाखौ लानो हायो आरोखि दा बैफोरबायदि लामाखौ सिगाङावहाय मोनाखैमोन मिथि मोनाखैमोन माने गेजेरावनो जों गावजों गाव मोनसे सल'खौ बा आखुथायखौ बा गोसोआव साननानै थानाय माखासे आइडियाखौ गावजों गाव खेबनानै एसे एनै नायलायनाय बिदियावनो जोबनानै थुंगेनानै थायोमोन आरोखि दा खिन्थु बे नंला खोथाया दा माने जोंहा मार्केट होसोनांगौ जानानै फैबाय दा मार्केट होसोनांगौब्ला नोङो स्टेट लेभेलनि मार्केट बा नेसनेल लेभेलनि मार्केट बा इन्टारनेसनेल लेभेलनि मार्केटखौ जों हमनांगोन शर्ट मुभियानो जा बा सिरियालानो जा बा वेब सिरिजआनो जा बा फिचार फिल्मानो जा बेखौ जोङो मार्केट लेभेल हमनांगोन दा मार्केट लेभेल हमनांगौआ जोंहा दा ओरैबायदि इजिसिन जाबाय प्रसेसा जाहैबाय OTT प्लेटफर्म होननानै बुङो बे OTT प्लेटफर्मावहाय जोङो क्वालिटि एन्ड क्वान्टिटि गोनां माखासे रिजुलेसनावहाय जोङो मुभिसफोरखौ बा शर्ट मुभिसफोरखौ बानायोबा जों बै मार्केटाव जोङो आरामसे हैनो हायो आरो बै मार्केटनि माखासे मानसिफोराबो बे जोंनि क्वालिटि आरो क्वान्टिटिखौ नायनानै जोङो जोंनि माबाखौ बायगोनबो आरोखि दा थिग बेबायदिनो आङो खावलायनो लुबैयो माखासे प्रडिउसार आरो जाखांबोनाय माखासे महरगिरिफोरखौबो क्वालिटि गोनां केरेक्टार क्वालिटि गोनां डायलग बेबायदि स्टाइलखौ एक्सप्रेसनफोरखौ मोजाङै बुंनानै सोलोंनानै सिनेमायाव फाव खालामनानै माने इन्टारेस्टिं गोनां माने भेलु गोनां खालामोब्ला जों जेखि मार्केटावनो फानहैया नेसनेल इन्टारनेसनेलावनो फानहैया मानो बिसोर एक्सट्रा अर्डिनारि मोनोबा क्वालिटि गोनां मोनोबा बायगोन आरो जोंनि मार्केटआ बेयाव दावगागोन होननानै आं सानो आरोखि बेबायदि खालामोब्ला धन्यबाद
नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360